जों बेंगालुरु दङ नायदि जों खानाला माइ मासानिया जोंनि जे रां दंमाने जों साहा आखि मातंसि जों दाबो जों जे रां दंमाने जों साहा खाना हलाय जों माइरं करिहा आलाय रां बसिनि पुरा करिहा ताबो खानानि बाहेरा खाना जों माइ मासेयाव ना बिनि बागै जों बिदि रोगिदों माखाया तानि हालाय जों बुरु कामा रां बिखय लाखो आफिनो जों माइ साय मातो ताबले जों बेनो नङानि तहनाय बेनो सि न'आव ताबो सिनि साकाय हा बिनि बागै जोंबो बिदि रोगिदों माखाया कुनु जों सोरों माने गगिया सिनि साकाल हा जोंबो आगे हिनि मातो जों याकार जा जों बाखि माखनाय हिनि साइट दंमानि सि ताबो जों सिनि साकाल हा नायदि जों आखि मातो जों दंमानि जागा रूम जों कैसा लाखने बाय चेष्टा खायगारि तानि हालाय जों खाना हालाय जिना आरो माइरं करिहा तंमानि तो इरमा तंना जों माइ लेखानि जों मासा यावना हा लोकेशन जों जेखेबो लाखगारि लाखयाबो माने जों चेष्टा खायगारि जों बाखि साना बाखि तंनाय बिनि बागै जे कोरोना भाइरास मानजानाय रक बले मानजाय थुइ दङ जोंलाय माइ मासियाव थुइनो हा बिनि बागै प्लिज नक्सोनो किसाबो लाखवा जागारि जों काइबेरि दङ त्रिपुरानि नायदि जों काइबेरि को आं बिदि रोकिदों माखाया आंनि बुं चैतन्य त्रिपुरा मनि बुंहालाय बासाक त्रिपुरा जतनमणि त्रिपुरा विजय कुमार त्रिपुरा जों काइबेरि को इरो प्लिज नक्सोनो जेखेबो लाखगारि जोंलाय पुरा लेंना हालाय नक्सोनो 5-6 दिनबो खलबाय गभर्नमेन्ट बाय सालायबो जों जेखेबो लाखगारि जोंलाय हाला पुरा इरो थैनानै दे जों जे आगेनि सिबि जों पियाज मसखाय बिनतो चाइ माफायसि ताबुक जों बाखि मासा सिनाय तावसिनि रां खक्सा करिहा आतो मबो कैसा लुमजाक बिनि बागै खलकुसिया लुमजाक डक्टर थानो बाय तो रां करै अनेक बेजाल दङ प्लिज नक्सोनो कैसा लाखवा जागारि उसके तो ना